Này, खोनादोंना? आंखौ बुंदों नामा? नोंथांखौनो बुंदों। नोंथांखौ बुङाब्लालाय सोरखौथो बुंनो? नोंथांनि सेरावलाय गुबुन रावबो गैया माथो। नंगौथ' दे जाबाय दे दानिया बुंदो मा बुंनो सानदोंमोन? नोंथाङा बबेनि आरो नोंथांनि मुङा मा? बै नुहुरनाय दुम्ब्रुगुरि गामिनि आंनि मुङा सोरां नार्जारि। बै नुहुरनाय दुम्ब्रुगुरि गामिनि मुङा सोरां नार्जारि। जाबाय दे जों गासैबो मोनथिजोब्बाय। दे दानिया एसे आगोलावसो दामनाय सिफुंनि देंखोखौ दामफिनदो। जों बयबो मोसागोन, बयबो मेथाइ खनगोन। जागोनथ'? जागोन दे। नाथाय मोनसे बाथ्रा। मा बाथ्रा? आंनियाव गुबुन मोनसे सिफुंनि देंखो दंबावो। बै मोनसे देंखोसो मोसानो जोबोद समायना जागोन। नंगौ नामा? दे बिदिब्ला दामदो दे लोगोफोर, थियारि जादो। सोरां दामदो दे। जागोन, आं दामनोसै, नोंसोर मोसादो। सोमखोर बिफां लाइफां दैमानि सेराव बेसे समायदों। सोमखोर बिफां लाइफां दैमानि सेराव बेसे समायदों। दैमानि दैया बोहैलांदों, बिफां लाइफांफ्राबो रंजाफादों। दैमानि दैया बोहैलांदों, बिफां लाइफांफ्राबो रंजाफादों। सोमखोर बिफां लाइफां दैमानि सेराव बेसे समायदों। मोसानायावनो दुगैनोसो बावलायलांबाय। लोगोफोर थौदो थांदोनि दखनाया लादो।
बुंनोसै अ मानो माबा बुंनो औ नोंनि मुंखौ मा होननानै बुंदोंमोन मन्जु मन्जु होनना गाबज्रिबानो जागोन मन्जु नों आंनि सेराव फैनायसै जागोन दे बुंदो मा बुंनो मन्जु आं दिनै नोंखौ गिबि नुजेननायावनो आंनि गोसोआ आंबोथ' नोंखौ दिनै गिबि नुजेननायावनो आंनि फाग्लि गोसोखौ मानोबा हमथा हाया मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु आं थांनोसै जानो हागौ लोगोफोरा गावबा गाव न'आव सहैजोब्बाय आफाया आंखौ नेबाय थागोन मन्जु थांदो नाथाय सम मोनोब्ला गाबोन बेसिम फैफिन आं नेबाय थागोन जागोन सोरां आं गाबोन फिन फैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै मन्जु थादो सोरां मन्जु आफा नों माखौ एसेबां सानबाय थादों ना आंखौ नंगौ फिसा आं नोंखौ सानै सानै नेनानै दं फिसा आफा नों नंगौ फिसा नों जाबाय हिनजाव माहारि नोंसोरबायदि बैसोनि सिख्लाफोरा हारसिं बेरायथिंनायखौ आथिखालनि सुबुंफोरा मोजां मोना फिसा जागोन आफा नों बेफोर बाथ्राखौ जेबो दासान बेबायदि बैसोआव माबोरैहाय बेरायनांगौ आं गासैखौबो मिन्थिखागौ आफा दानिया सिङाव फैदो आफा जागोन फिसा फैदो आफा मन्जु नों सफैबाय जोबोद समायनायानो जाबाय जों सानैजों गोसोनि बाथ्राफोरखौ मोजाङै सावरायनो हासिगोन नङा होनब्ला सोरां नों रंजादों नाथाय मा मन्जु ना नोंखौ सोरबा गाज्रि बुंदों नामा सोरां आंनि बेबायदि हारसिं बेरायनायखौ आफाया हेंथा होदों जानो हागौ गामिनि मानसिफोरा आफाखौ माबा गाज्रि बुंदों मन्जु दा बिदिब्ला जोंनि राहाया मा जागोन मन्जु जोंनि मोजां मोनलायनाया जेबो साननो नाङा सोरां आंनि मोनसेल' आरज नों आंखौ नोंनि सुदेम बिखा गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु होगोनथ' मन्जु नों बेफोरखौ नों गोसो फोथाय बुहुमनि दाउसिन दाउला दंफां लाइफां बै बोहैबाय थानाय बिमा गंगा गासैबो साखि जानानै थागोन नोंनि जिरायनाय जायगाया अराय सान आंनि बे बिखा गेजेराव मन्जु बिखा गेजेराव सोरां मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु
गोरबो गोसोआनि हमथाना आंबो नोंखौ खेबसे नुनायावनो फाग्लि जाबाय गोरबो गोसो आंनि गलिलांबाय गोरबो गोसो आंनि गलिलांबाय मादि नुखो आंबो नोंखौ गिनाय मेंनायखौबो मोनथिरोंला नोंखौ मोननो थाखाय हांखुर जाबाय सिखिरि सुबुंजों मिनिजाथों नोंनि गोरबोआवल' जायगा गिनाय मेंनायखौबो मोनथिरोंला नोंखौ मोननो थाखाय हांखुर जाबाय सिखिरि सुबुंजों मिनिजाथों नोंनि गोरबोआवल' जायगा सोरां जाथों जोंनि जिउआ सोरां मन्जु खौसे जाथों सोरां मन्जु खौसे जाथों मादि नुखो समायना महराव नोंनि गोरबो गोसो आंनि हमथाना गोरबो गोसो आंनि हमथाना आंबो खेबसे नुनायावनो फाग्लि जाबाय गोरबो गोसो आंनि गलिलांबाय गोरबो गोसो आंनि गलिलांबाय मादि नुखो मन्जु सोरां आं थांनोसै दिनै जोंनि हान्जानि रिहार्सेल दं गुवाहाटि नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनाय जागोन बैहाय जोंनि हान्जायाबो बाहागो लाहैगोन नों थादो सोरां आं थांनोसै लोगोफोरा आंखौ नेबाय थागोन मन्जु सोरां मन्जु मानसिफ्रा बुंगोन मेगननि गोजान जायोब्ला गोसोनिबो गोजान जायो होननानै बिदियाव आं नोंखौ सि बिदि दा बुं सोरां थार गोसोजों मोजां मोनलायनाया बिदि जानो हाया सोरां आं नोंनि जेब्लाबो थैस' थांस' नोंनिनो जानानै थागोन सोरां गुवाहाटि नोगोरनिफ्राय फैनानै बेवहाय आं नोंखौ लोगो हमफैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै मन्जु नों थादो सोरां मन्जु लाउडानि सेन्टारनि सेंग्रा सिख्लाफोरा गुवाहाटि नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनो थांनो थाखाय थियारि जादों गाजा गोमजा लोगोफोर बबे दोंसे मेथाइखौ खननानै मोसानो ना गुबुन हारिखौनो मोसानो आदा बिजिरगिरियाबो बर'खासोनो ओंखायनो जों बर' हारिनि मेथाइखौनो मोसाथारनांगोन जाहाथे सेथि बान्थाखौ जों मोनो जागोन बेनो जाथोंसै लोगोफोर